खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव दैख्रेब नार्जारी बिथांनि गोख्रों फिनजाथाय आरो बे फिनजाथाया बेनो जाहैबाय जे आसामनि मिनिस्टारफोरा जोंनि बड'लेण्डआव मा खालामनो गार्जेन मिनिस्टार जाफैदों आरो मानो गोनांथि दं आसामनि मिनिस्टारफोरखौ जोंनि बड'लेण्डआव गार्जेन खालामनो थाखाय एबा बिगोमा खालामनो थाखाय जोंनो गोनांथि गैया बड'लेण्डआव गोनांथि गैया आसामनि मिनिस्टारफोरखौ गार्जेन होनो थाखाय जोंहा बे बिटिसि काउन्सिला गाव खुंथाय गावहानो गोहो दङ आरो बिथांमोना एबा आसामनिफ्राय मिनिस्टारफोरा गार्जेन मिनिस्टार जाफैनाय लोगो लोगोनो जोंनि बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोरनि गोहोखौ हस्तक्षेप खालामना लानाय जादों होननानै गोख्रों फिनजाथाय होदों। आसाम सरकारा लासै लासै जोंनि बिटिसिखौ मन'ग्लाबनो नागिरदों गोदोना सेरनो नागिरदों बे अजदखौ नाथाय जोंनिफ्राय होआखै बे अजदखौ होदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव दैख्रेब नार्जारी बिथाङा लोगोसे प्रमद बर' बिथांखौबो आसि थुनानै फोरमायदों जे थांनाय समावबो प्रमद बर'नि समावबो बेफोरबायदि खालामदोंमोन आरो दायो हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समावबो जे बिटिसिखौ मन'ग्लाबनो नागिरदों आरो इएमफोरनि पावारफोरखौ हस्तक्षेप खालामनानै एबा सेख'ना लानाय जादों होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथांनि समावबो स' बेफोरबायदि जानो नाङा जोंनि बिटिसि ओनसोलाव जोंहा गाव गावनो गोहो दंखायो गाव गावनो आयेन दंखायो बेखायनो जोंनो बिटिसिआव आसामनिफ्राय फैनाय गार्जेन मिनिस्टारखौ नाङा होननानै गोबां बाथ्रा बुंदों बेजों लोगोसे आरोबाव माखासे मानि बाथ्रा फोरमायदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोबां बिपिएफनि वार्कारफोरा मावथिफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ गावनि गोसो बायदिसो खामानि मावो रावनिबो बाथ्रा खोनासङा गाव हारसिं डिसिसन लायो बेफोरबायदि मानो जानांगौ हाग्रामा महिलारि बिथाङा मानो गाव हारसिं डिसिसन लानांगौ होनना फोरमायदों दुखु मोनो जाहैदों बिपिएफनि वार्कार मावफुं एबा मावग्रा सोद्रोमाफोरा हाग्रामा महिलारि बिथांनि बेबायदि आखुखौ गोसोबायदि गावनि गोसोबायदि बाथ्रा बुंनानै गोसोबायदि डिसिसन लानायखौ मोजां मोनाखै होननानै गोख्रों आसि थुनानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथांखौ मावफुं आफादगिरि दावराव दैख्रेब नार्जारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथांखौ गाव जे हारसिं डिसिसन लानाय बेनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों लोगोसे आरोबाव आसामनिफ्राय फैनानै गार्जेन मिनिस्टार जानाय बेखौ लानानै माबायदि अजद दैखांदों आरो माबोरै माना खालामदों बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव लाना फैदिनि दा बिटिसिआ दिनै गुलुंजों जागासिनो दं आसाम गभर्नमेन्टआ बिटिसिखौ बोरै गोदना सेथनानै नाख्रेबनो बे सानगासिनो दं दा दिनै बिटिसिआव माने गार्जेन मिनिस्टार दिनै हरबाय रावबो बुङाखै खिन्थु जों गोसो दुखु मोनना दंगासिनो दं गार्जेन मन्थ्रि आसामनि गार्जेन मन्थ्रि बोरै थाफैनांगौ बिटिसिआवलाय बिटिसिखौथ' बिटिसिनि इएमफ्रानो सालायनांगौना आरो 6 नं एरियायाव आसामनि खुनु मन्थ्रिया खामानि गैया बेयाव गार्जेन मन्थ्रि फैयोमोना डिसिफ्रा खामानि होआ बेयाव बिटिसि सालायो दा खिन्थु दिनै बिटिसिआव गार्जेन मन्थ्रि हरनानै दिनै बिटिसिनि इएमफोरनि पावारखौ दिनै हस्तक्षेप खालामनाय जों नुदों आरोखि इएमफोरनि पावार बिटिसि पावारखौ दिनै नाख्रेबनो नागिरनाय प्रमद बर' समाव बिदि जादोंमोन आरो सेम माने पलिसिखौ दिनै हाग्रामानि समावबो खालामना दोन बेखायनो साबधान जाहाथे बिपिएफआ दानि माबाफ्रा पार्टि लेभेलावबो सावरायो मोजाङै गुवारै डिसिसन लायो जोंखौ दिनै माने खावलायहरनाय जायो आरो नै मोनसे उदाहरन आं होबावना दिनै बावैसो गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्ट दिसपुर नै बेनिफ्राय हरदों डिस्ट्रिक्ट ओमफ्राय मोनसे जाबाय नैबे माबानिफ्राय अफिस अफ दा डाइरेक्टर हेल्थ सार्भिस आसाम हेंग्राबारि गुवाहाटि बेनिफ्राय लेटार फैदों बे लेटारनि गेजेरजों बिटिसिनि ग्रेड 3 ग्रेड 4नि जायनाखि माबाफोर बेनि एपइन्टमेन्ट पस्टिं बे गासैबो ट्रेन्सफार बिटिसि खालामो खिन्थु दिनै आसाम गभर्नमेन्टआ खालामजेनबाय नै आसाम गभर्नमेन्टआ खालामजेनबाय दा आसाम गभर्नमेन्टआ खालामनो हाया बे बिटिसिनि बाथ्रा बे बिटिसिआसो बेखौ खालामगोन सोरखौ अबाव ट्रेन्सफार खालामगोन सोरखौ अबाव हरगोन अबाव हरा बेखौ बिटिसि खालामगोन दा बेनो बे माने आसाम गभर्नमेन्टआ बिटिसिखौ जे दिनै गोदना सेरनो हादों बिटिसिखौ गावसोरनि आखायाव लांनो हादों दा बेनो मोनफा खारन होननानै जों बुंनो हायो खारना बे आरोखि बे माने दस्रा जेबो गैया जाहाथे बिटिसिआ आसाम गभर्नमेन्टनि सिङावनो थायो आसाम गभर्नमेन्टआ जाहाथे बिटिसिखौ गोसोबायदि सालायनो हायो दा बेनो खारन जागोन आरोखि बेफोर आरोखि बेखायनो दिनै बिटिसिनि खुंगिरिफोर आरो बिपिएफ पार्टिनि मावथिफ्रा ज' जालायनांगौ क्रिटिकेल डिसकासन जालायनांगौ बे हारसिं एनाउन्स लानाय हारसिंनो बुंलानाय बेखौ गारनांगौ दा रायखोमालायबाय थानाय जों खोनाबाय थायो जे जोंना चिफ सारा जोंनि रायलाया चिफ सारा
माने हारसिं डिसिसन लायो हारसिं माने एनाउन्स खालामो बे बाथ्राखौ दिनै पार्टि मानसिया बुंबाय थायो जोंनि सायाव खोनाहोयो दा बिदि मानो रायलायबाय थानोबालाय नोंसोर टेबोलाव रायलाय डिसिसन ला बे लस जायोब्ला बे माने माबा जायोब्ला प्रब्लेम जायोब्ला बे प्रब्लेमा सि हारसिंनि प्रब्लेम नङा बे बर' जाथिनि प्रब्लेम बे बिदि एसे खेबनि प्रब्लेम बे बेखायनो जाहाथे बयबो ज' सावरायनानै डिसिसन लायो आं बेखौनो खावलायहरो दा डेम'क्रेटिक माने प्रटेस्ट बेनिफ्राय देरसिन प्रटेस्ट जेबो गैया डेम'क्रेटिक कान्ट्रियाव दा डेम'क्रेटिक प्रटेस्ट बेखौ जुदि खोमा होआब्ला गोसो होआब्ला मोनसे उदाहरन दं जोंहा असेमोन जों माने बै माबायाव फाग्लिजराव पर्बतजरानि फाग्लिजराव बे एपिडिसिएलनो हा हगारनानै नागिरनो थाखायनो बर' फिसाफोरा बयबो जावरिखांदों फाग्ला फाग्लि जाजोबदों बे समाव बयबो हासिब लायलाय ओंखारदों थैनो गियाखै बिखुङाव फिसा गोरलै गोरलै बानायबो ओंखारदों दा बेबायदि सिटुवेसना फैबावोब्ला मा जागोन बेखौ जों बिटिसि सरकारा बुजिनाया मोजां आरो बे फाग्लिजराव जेरोखोम माने सिटुवेसन जादों बे सिटुवेसन जानायनि थाखायनो दिनै बुंनो थाङोब्ला हासिब लायलाय जावरिखांनाय एखेबारे रोनसोन्द्रि जाखांनाय थैनो रावखौबो गियाखै पुलिस मिलिटारिखौ गियाखै पुलिस मिलिटारि जुजिदों बेबायदि धौ रायजो राजा बयबो बुजिदों नुजोबदों सारा बिटिसिनि सारा बुहुमनि रायजो राजा गासिबो नुजोबदों दा दिनै बे दायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ दिनै गारजि गारनानै खारनांगौ जाबाय प्रमद बर' जेनबाय प्रमद बर'नि माने पावाराव फैयि खारनाव बेबो मोनसे खारन गिदिर खारन मेजर खारन बे आरो थद्रुब दाबो जुदि जोंनि माने बे शिक्षाखौ लानो रोङाब्ला दानि सरकाराबो बिदि भुलखौनो मावनो नागिरब्ला गाबोन मालगावआवबो बिदि जे जाया बेखौ बुंनो हानाय नङा आरो मालगावआव देरसिन जागोन जों बेखौ बुंनो हायो मानोना बे सेन्टिमेन्टआ बयबो बर' फिसानि गेजेराव गोसारगोन बयबो बर' फिसा अननाय जाबायना जावरिखांगोन बयबो आवाज होगोन बयबो सापर्ट खालामगोन बेखायनो जों खावलायो गुरैयै बे माने मालगावनि हाखौ जाहाथे अननाय भाबै मालायनो होआ जों गुरै खावलायफिनो आरो लोगोसे मोनसे खोथा आं बुंबावनो लुबैदों